दा नोंथाङा मा मावनो नागिरदों बर' हारिनि थाखाय राजखान्थियाव आगान होनायनि माबायदि दा फोसाबनो नागिरदों बर' समाजावदि गोबां दावराव दावसिखौ जों माबायदि फोसाबगोन थारमाने नोंनि मथे जेसेबां माने राजखान्थि दंसै गासिबो फाल्थु नामा प्रमद बर' हाग्रामा महिला माबोरै फाल्थु होनखो आं माला एमएलए जाफेरखो माला इएम जाफेरखो सोरखौ थगाय माबोरै जुदि जाखो इउपिफोरखौ गारनानै बिसोरथ' थांनो गोनां जानो हागौ बेफोरबायदि सिचुवेसन जागोन नामा नोंथांनि खुलुमबाय सार ओरैबायदि माने समानो गैयामोन थेवब्लाबो सारा आंनो दसे सम होदों कल खालामनाय लोगो लोगो गोजोननाय थाबाय सार सारा बबावबा थांनो दङ दा सार गोबां सोंथि जागोन सार नोंथाङा सासे हिर' बयजोंबो सिनायजानाय नोंथाङा हिर'नि रायजोफोरनि सन्मानखौ बांसिन मोजां मोनो ना राजखान्थिनि रायजोफोरा सन्मान होनायखौ बांसिन मोजां मोनो 2005 निफ्राय आं माबा दं पलिटिक्सआव दं राजखान्थियाव आङो जादों 2007 निफ्राय कालचाराव माने सिनेमायाव ओंखारदों आच्छा दा खोथाया जाबाय मा हिर'नि सन्मानखौ बांसिन मोजां मोनो ना राजखान्थिनि सन्मानखौ बांसिन मोजां मोनो बे मोननैबो मोनसे आलादा आलादा बे लामा माबाया जाहैबाय नों फिल्माव नों आर्टिस्ट जानायनि ओंथियानो जाहैबाय नों हारिमु सिबिनो ओंखारनो आरो जायनि गेजेरजों नोंखौ रायजो राजाफ्रा अनसायनानै लायो बोजबनानै लायो आरो बेयाव खुनु जेबो सार्थ गैया जेबो सार्थ गैयाबालासिनो सासे एक्टरखौ बा सासे आर्टिस्टखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनो बोजबनानै लायो खिन्थु राजखान्थिनि लामाया जाबाय मा थ' आङो मा सानदों नङा होमबा बे पलिटिक्सआव जे आं थांदों पलिटिक्सआव जे दिनै आं मोनसे एक्टिभलि रल लादों थ' आंनि थिंकिङा मा बिनि सायाव सोनारो बा नोंथाङा राजनितिकआव थांनायनि माया मा थांखिया मा थ' बिनि सायावसो सोनारगोन आरो आंनि साननाया जाबाय आङो पलिटिक्सआव थानानै रायजो राजाफोरनो माबा मोनसे होनो हायो नामा रायजो राजाफोरनो साबसिनै आङो माने सार्भिस होनो हायो नामा आंनि थांखिया खारन आङो दिनैसिमहालागै दिनैथ' दिनै आं सासे केन्डिडेट थ' बिनि आगोलाव केन्डिडेट सासे नङाबालासिनो आं जेसेबांखिनि हायो रायजो राजानि जि समाजनि जा बेबस्था जोंनि इयुथफोर यंफोर दा स्टुडेन्टफोर थ' बिसोरनि थाखाय खामानि मावबोबाय थानो नाजादों मावबोदों बेसेबां जाफुंसार जादों जायाखै बेखौ रायजो राजाफ्रा बुंदों फारसेथिं जिथु जोंनि दानि इयुथफोर जोङो एखमब्ला जोंनि इयुथफोरखौ थाब माने गाज्रि लामाथिं दोरोदलांनाय नुयो जायनि थाखाय गोबां इयुथफोरनि जा माने फिउचार बे फिउचारा अबथिरा जानो गोनां जादों बिमा बिफानि साननाय हनाया अबथिरा जानो गोनां जादों जों उन्दै समाव गोबां जोंनि इयुथफोरखौ माब्लाबा जौ फाग्ला जानाय ड्राग्स एडिक्टेड जानाय बाइकनि फाग्ला जानाय बेथ' जों जेराव बयबो मिथिगौ थ' बेफोरबायदि दा बेफोरखौ होबथानांगौनि थाखाय बा बेफोरनिफ्राय जोंनि गथ'फोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय आङो सिनेमाबो बानायदों निश्चय बयबो मिथिगौ बिसोरनो मिथिगौ आङो 20 सावथुन बानायदों बेनि उनावहाय माने आइ वान्ट टु बी एलाइभ जेरावनोखि मोनसे रियेल मोनसे जाथायखौ लानानै आङो जोंनि माबाफोरनि लाइमोनफोरनि एवारनेस होनो नाजादों थ' बेफोर खामानिखौ निस्सय राजखान्थिनि गोहोजों राजखान्थिनि पावारखौ आखायाव लानानै साबसिनै मावनो हागोन बे सानस्रिया आंनियाव दं खिन्थु पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो आं दहाय बुंनाय दे नोंखौ एस ए आर्टिस्ट हिसाबै नोंखौ जे मोजां मोनो बेवहाय रायजो राजाफोरनि जेबो सार्थ थानाय नङा नाथाय पलिटिक्सनि सासे मानसिखौ मोजां मोननायनि आन्दोआव पार्सनेल गोबांनाव सार्थ थागोन दा नोंथाङा मा मावनो नागिरदों बर' हारिनि थाखाय राजखान्थियाव आगान होनायनि हारिनि मावनो थाखाय राजखान्थियाव थालायनांगौ आं बेखौ बुंनो नागिरा राजखान्थियाव थाबाल' जे हारिनि मावनो हायो बे नङा राजखान्थियाव थायोब्ला नोङो पार्टिकुलारलि मोनसे हारिनि थाखाय मावनो थांनायाव नोंहा बाधासो जानो हागौ आंनि बुंनो नागिरनायनि ओंथियानो जाबाय मा जोंनि समाज मानसिनि समाज आरो आंनि ओनसोल बे आंनि ओनसोलखौ फोसाबनो गोनांब्ला मानसिखौ फोसाबनो गोनांब्ला आं बुंदों जोंनो राजखान्थिनि पावारनिबो गोनांथि जायो थ' बे पावारखौ लानानैसो आङो मानसिनि समाजनि आरो ओनसोलनि थाखाय मावनायनि खोथाखौ सिन्था खालामदों जाथिनि खोथा बुङोब्ला जाथिनि सार्थआ बयनावबो थागोन पलिटिक्सनि सोरबा मानसिना जाथिनि सार्थ माबायदि दा फोसाबनो नागिरदों नोंथांनि एरियानि रायजो राजाफोर आंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि मावनो गोनांथ' गोबां दं दिनैनि दिनावहाय मानास समस्थियावहाय बिसायख'थिनि समाव गिदिंनानै आं नुबाय
माने गोबां जायगायाव जोंहा दासिमबो लामा सामानि जेंना दं दालांनि जेंना दं थ' स्कुल बिल्डिंनि जेंना दं माखासे माने जेंनाफोर दं दा बिनि अनगायैबो जोंनि स्टुडेन्टफोरनि जोंनि गथ' गथायफोरनि जायखौ जोंनि फिउचार जोंनि भबिष्यत होननानै बुङो दा बिसोरनि माखासे माने जेंना दं आं दहाय एसे सिगाङाव बुंबाय दा बेफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंहा गोबां माने दायित्व दङ बिबान दङ दा जोंनि इयुथफोरनि स्टुडेन्टफोरनि गथ' गथायफोरनि बेफोर समयसाखौ मावफुंनो गोनांब्लाथाय आंनि थांखिया जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय बे मानासाव गोबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दङ बर' थाबाय असमिया भाइफोर थाबाय मुस्लिम थाबाय बेंगलि थाबाय आदिबासि थाबाय नेपालि थाबाय हिन्दी भाषिबो दङ थ' बेफोरबो मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि गेजेराव जातिनि गेजेराव दिनैनि दिनाव ससियेल अर्गानाइजेसनफोर दं जातीय संगठनफोर दं एबसु थाबाय आसु थाबाय एबिएमसु थाबाय आथासु थाबाय आसा थाबाय थ' बेफोर मोनफ्रोमबो जातीय संगठनफोरजों थाफानानै जोंनि गथ' गथायफोरखौ जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि इयुथफोर दं गथ' गथायफोर दङ जाहाथे बिसोरखौ मोजां लामा दिन्थिनाय बिसोरनि क्वालिटि एजुकेसन होनायनि थाखाय बैफोर जातीय संगठनफोरखौ आंनिफ्राय थोजासे आं सापर्ट होनो हायो बे आंनि थांखि आरो नाथाय बर' समाजावदि गोबां दावराव दावसि गावजों गाव माबायदि फोसाबगोन नोंथाङा एसेबां दावराव दावसि बुङो गोबाङानो फैलायालाय मा खालामनो फैलाखौ जों मोजां मोना फैलाया फालथुसो गावसो फैसा जागोन थाखा जागोन बियो गावनि थाखायसो राजखान्थि ओंखारदि माबायदि फोसाबगोन बर' समाजाव इमान जेंना नोंथाङा मा सानदों मा स्टेप लादों बर' समाजखौ फोसाबनांगौ नोंथाङा मा मावगोन होननानै बुंनाय लोगो लोगो नङाबा बेयाव आंनिफ्राय मोनसे कुइसन थायो नङा होमबा जे बर' समाजखौ आङो फोसाबनो बर' जाथिखौ आं गोजौआव थिखांनो माबा थिखा लादों नामा आं बुंनो आंनि केपासिटिजों आं जाखिनि हायो आं बेखौ मावनो नङा होमबा आंनि केपासिटि आं जिखिनि हायो बेखौ मावलाङो दा राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो नङा होमबा आं दहायनो बुंनाया सासे आर्टिस्ट हिसाबै आंखौ मोजां मोननायाव जेबो सार्थ थानाय नङा नाथाय राजखान्थियाव थानाय लोगो लोगो आंखौ मोजां मोननांगौ माखासे पार्सनेल सार्थ थागोन नङा होमबा जायफोरनि पार्सनेल सार्थआ आंनि दारै जानाय नङा बा जायफोरनि साननायनि उल्था जागोन आं दिनै इउपिपिएलआव दं थ' गुबुन पार्टिनि साननायनि उल्था जागोन थ' गुबुन पार्टिनि मानसिफ्रा अट'मेटिक बे डाइलगखौ बुंगोन बेलाया फाल्थु बेलाया मा मावदों नङा होमबा फाल्थुआ माखौ बुङो आं फाल्थु माने एग्जाम्पल होनाय आं मा फाल्थु मावदों नोंनाव दं माबा मोनसे एग्जाम्पल दं जेरै माने राजखान्थियाव रां रुफा दोनो थाखा फैसानि थाखाय मोजां मोजां बाथ्रा बुंदों बे माने बेफोरबायदि जायखिजाया थारमाने नोंनि मथे जेसेबां माने राजखान्थि दं बिसोर गासिबो फाल्थु नामा प्रमद बर' हाग्रामा महिलारि चन्द्रन ब्रह्म माने गासिबो फाल्थु नामा राजखान्थियाव ओंखार दा बुंनो आंखौ राजखान्थियाव थानायसो फाल्थु होनना बुंनो नागिरदों नोङो दा माने मा राजखान्थियाव आंल' दङ नोंल' गैया थ' होमबा नोंथाङा बुंनो नागिरदों नामा जेसेबांखिनि राजखान्थियाव मानसिफोर दङ दिनैनि दिनावहाय नङा होमबा हादोरखौ दैदेननो थाखाय रायजोखौ दैदेननो थाखाय समाजखौ दैदेननो थाखाय एसे फाल्थु नामा गासैबो नंजोबा नाथाय बेनि गेजेराव नोंथाङा माबोरै आंखौ फाल्थु होनखो राजखान्थियाव थानाय नोंथाङा माबोरै फाल्थु होनखो आं माला एमएलए जाफेरखो माला इएम जाफेरखो सोरखौ थगायफेरखो दा रायजो राजाफोरा राजखान्थियाव फैनाय लोगो लोगो फैलाया फाल्थुलै फैलानो आं ओंखारोना बेखौनो आं बुंनो नागिरदों बेखौनो आं बुंनो नागिरदों नङा होमबा राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो जा हमनानै ला बुंबाय नोङो मालाबाबो मोननै राजखान्थि पार्टिनि जानो हाया नङा होमबा नोंनि गोरबो सिङाव बबेबा मोनसे पार्टिनि सायाव नोंहा मरेल सापर्ट दं थ' नोंनि साननायनि उल्थाबा नों आंखौ फाल्थु बुंदों नोंगोना नङा खोथाया बेसोना खिन्थु राजखान्थियाव थाबानो जे मानसिया फाल्थु बेथ' नङा नोंथाङा बुंनो नागिरदों आंखौ राजखान्थियाव थानायखौ फाल्थु बेनिखायनो नोंथांखौ बुंदों नोंथाङा माबायदि मावनानै देखायगोन दा रायजो राजाफोरा बुङो नालाय गोबां मानसियानो बुङो मोजां मोनिया दा बेनि थाखायनो माबायदि मोजां खामानि मावनानै रायजोफोरनि सायाव देखायनो सानदों दिनैनि दिनाव बे बर' समाजनि गेजेराव आं दहायनो बुंदों बे खोथाखौनो आं बुंबाय दं नङा होमबा आंनि थिंकिंआ जाबाय मा जिहेतु जेनेरेलि जोंनि कनसेप्टआ राजखान्थिनि कनसेप्टआ जाहैबाय मा देरहानायनि उनाव जों गामिनि लामाखौ मावनांगौ कालभारखौ मावनांगौ दालांखौ मावनो नांगौ नङा होमबा थ' बेफोरथ' जाबाय थागोन जाय फैबाबो बे खामानिखौ मावगोन आं बुंदों जोंहा जोंनि इयुथफोरनि थाखाय जोंनि न'खराव थानाय गथ' गथायफोरनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दं नङा होमबा बिसोरनि क्वालिटि इडुकेसन होनांगौ दं बिसोरनो मोजां लामा दिन्थिनांगौनि दायित्व दं जोंनि गुबै मावनांगौ खामानियानो बिसोर दिनै जोंनि समाज बेबस्था नङा होमबा दा बुंनाय बायदि जायो आं खुलाखुलि बुङो दाखालि बिसायख'थिनि टाइमाव जोङो केम्पिं खालामनो थाङो 9टा बाजियाव बबेबा मोनसे गामियाव हाबहैयो बे 9टा बाजियाव 6 जन 7 जन गामिनि सिनियर मानसिफ्रानो जौ फेखानानै थायो थ' होमबा जोंहा बेफोराव मावनांगौ खामानि गैया होमबा
दा बेफोर खामानिखौ मावनायनि थाखाय फोसाबनांगौनि थाखाय सुबिदाजनकसिन जागोन होननानै आं साननानै लादों आं दहायनो बुंदों बे खामानिखौ आं हारसिङै थांनानै मावनानै फोसाबैनो हानाय नङा दा जोंनियाव समाजनि दायित्व लानो थाखाय समाजारि माखासे संगठनफोर दं ससियेलनि दायित्व लानो थाखाय नङा होमबा आरो गावबागावखौनो बुङो एबसुआबो बुङो जे जोङो समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावगासिनो दं दिनैनि दिनाव बनसुआबो बुङो आसुआबो बुङो आसायाबो बुङो एबिएमसुआबो बुङो आंनि चिन्ताया मा बैफोर संगठनफोरखौ आंनिफ्राय आं सापर्ट होनानै बैसोरखौ बेयाव खामानि मावहोनाय जायनि गेजेरजों बैफोर खामानिखौ माने समाधान खालामनायाव बा फोसाबनायाव सुबिदाजनकसिन जागोन आंनि थांखिया दिनै सानथामनि उनाव रिजाल्टआ फैगासिनो आंबोथ' सानो सारा देरहागोन आंनि गोसो सिङाव नाथाय बा दिनै सरकारा एनडिए बिपिए माने बिजेपि ना बे लोगो नांनानै एनडिए ओमफ्राय नोंथाङा बिसोरनि एगेन्स्टआव इउपिपिएल दिनै सरकारा बिजेपि थानाय लोगो लोगो नोंथांनाव ओरैबायदि बाध्य फैगोन नोंथाङाबो बिसोरजों जइन जानो गोनां जागोन माबोरै जइन जागोन देरहायोब्ला इउपिपिएलखौ गारनानै बिसोरजों थांनो गोनां जानो हागौ बेफोरबायदि सिचुवेसन जागोन नामा नोंथांनि इउपिपिएलखौ गारनानै बोरै थांनो हानांगौ जागोन सरकारा बिसोरनि नों इउपिपिएलखौ गारनानै आंथ' बिजेपिआव थांनो हाया ओरैबायदि सिचुवेसन खालामबाय नोंथाङा कनस्टिटिउसना थिना आंनि इउपिपिएलनिफ्राय देरहानाय उनाव बिजेपिआव जइन जानाय माने आंनि माबाया एमएलएआनो खाथा थांनाय नङा माखासे मानसिया बेफोरबायदि जायो नालाय माखासे केन्डिडेट दैदेनगिरिया जायोना देरहाखांनायनि उनाव थाङो जायहा आइडिअलजि गैया जायहा जेबो माने माबा मा होननानै बुङो माने आत्मसन्मान गैया बिसोर मानसिफ्रा बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय देरहाखांनाय गुबुन मोनसे पार्टियाव थांनो हागौ बे गिदिर बाथ्रा नाथाय आंनि सानस्रिया दिनैसिम बेबायदि नङा जेराव देरहायो जिबाबो बेयावनो थागोन बेयावनो आरो कनस्टिटिउसनानो थिना इउपिपिएलआव देरहानाय उनावनो बिजेपिआव बोरै जइन जायो इउपिपिएल पार्टी हिसाबै बबेबा मोनसे पार्टिजों सापर्ट होनाया आलादा बाथ्रा खिन्थु इउपिपिएलखौ नागारनानै आङो गुबुन पार्टियाव जइन जानो हाया जोंनि भारतनि संबिजिरना बेखौ थिना आथिखालाव गोबां दावराव माने ससियेल मिडिया माने राजखान्थियाव फैनायनि उनाव माबा माबि खामानि मावनायनि उनाव गोबां हिन्जावफोरनि केलेंकारि दावराव अरिजिन नंगौना दुम देगे नोंथाङा मा सानो मा बुंनो सानो ओरैबायदि माने राजखान्थियाव मोनसे कुइसन खालामनि नोंथाङा दा ससियेल मिडिया इउज खालामबाय थायो बा नोङो बेखौ माने मोनसे प्रफेसनेल हिसाबै लादों दा बे ससियेल मिडियाखौ प्रफेसनेल हिसाबै मानो लादों माबा मोनसे सोरबा गिदिरनि साननायफोरा माबायदि सोरखौबा माबा मोनसे सोंनो सोरखौबा उन्दैफोरखौ माबा मोनसे मटिभेट खालामनो हागोन नामा सोरबा लाइमोन सेंग्राफोरखौ रायजानायनि गेजेरजोंबाबो सोरबा माने बेनिफ्राय नोंहा माखासे फ्रेन्ड सार्कोलफोर दङ नङा होमबा जायफ्रा इउटुब चेनेल दं बैसोरनि थांखियालाय मा बिसोरनि थांखिखौ बुंना सोर मा सानो सोरबा अनलि फैसा माबा मोनसे खामायनो थाखायबो फैनो हायो गावबा गाव एम दा आंनि एमआ बेनो दा सोरबा गिदिर मानसिजों मा सानदों बियो मा मावनो नागिरदों मा बाथ्रा बुंबाय दङ बेखौ माने नायनानै बिसोरजों एसे रायलायनो हागोन बाट बेजोंनो माखासे गथ'फोरखौ माने मटिभेट खालामनो हागोन नामा आथिखालाव मा जाबाय थादों आं दिनै बिराद दावराव बेनो आरो सोंनायनि खार'ना बेनो जेनेबा जोङो नोंसोरबायदि साफा मोजां इउटुबार नांगौ जायनि गेजेरजों जोंनि समाजाव जों माबा मोनसे होनो हायो बा बेफोरखौ जों मटिभेट खालामनो हायो नङा होमबा दे होनबा ओरै दावराव जाबाय दङ जों ओरै जों बहा नुयो जों ससियेल मिडियायाव बेखौ सोर होयो बेखौ सोर होयो बेजों रायजो राजाफोरनि इनफरमेसन होनो नागिरदों ना बेजों मोजां माने सोरखौबा फोरोंनो नागिरदों कुइसना बियो फैयो नङा होमबा थ' दिनैनि दिनावहाय जोङो बेखौसो मोनसे कन्टेन्ट होननानै साननानै लायो दा बेखौनो नागिरग्रा दङ नङा होमबा दा बेखौनो एला ओरै नागिरग्रा दं बेयाव सोरबा हिन्जाव सोरजोंबा खारदों नामा सोरबा माने सेंग्रा सिख्ला ओरै दावराव जादों नामा मा जादों बेखौनो नागिर बेखौसो ससियेल मिडियायाव मोनसे कन्टेन्ट हिसाबै होग्रा दं दा जोंना पार्टि वाइससो होनाय जादों इउटुबाराबो होग्रा इउपिपिएलनिखौ उमुगा उमुगनिखौ उमुगा बे मोनसे बेसो सलिनांगौ बेसो बेनिफ्रायसो इउटुबार आरो फेसबुकआ लांना थाङो बिसोरखौ इउटुबार होननानै बुङा नङा होमबा बिसोरखौ माबानि पार्टिनि आइटिसेल होननानै बुङो नङा होमबा आंथ' माबाखौबो सोरबा इउपिपिएलनि जानानै बुंग्राखौबो आं बुङो
मिथिबाय हा। इउपिपिएल थानानै बुंग्रा गोबां बुङो हा। नोंसोरो जिबायदि खोथा बुङो हा। नोंसिनि जारै जेबो लाब जाया पार्टिया हा। नोंसिनि दायो पार्टिया खहा जायो नङा हा। नोङो गुबुन पार्टिखौ नंनाय नङिनि जानला मोनला सोंखारनानै हा। नंखाय जेराव नंखाय बाथ्रा बेखौ हा। बयबो मोनथिखानायनि उनावबो नोङो होनाय माने मा नोङो जोंनि खामानि मावाखै हा। जोंनि उल्थासो मावनाय जादों होननानै Yes. दिनैनि Yes. दिनाव मोनसे समाव नङा होमबा हा। मोनसे समाव नोंजोंनो एखे लोगोयै फैनाय माखासे इउटिउबार जेब्ला फैजेनदोंमोन बिसोरो हा। फार्स्टआवनो गासै इउटिउबारमोन साफा साफा हा। नङा होमबा Hmm. गेजेर ससेयाव मा जाहैबाय नुबाय जे सोरबा सोरबा माने नामखौ खारिलाङो सोरबा माने इउपिपिएलनिसो जाहैबाय सोरबा पिटिपनिसो जाहैबाय बिसिनियाव सामफ्रामबो लिडार रायनायानो खामानि नङा होमबा सोरबा माने हाग्रामा महिलारि सारखो रायो सोरबा प्रमद बर' सारखो रायो रायोबो रायो ओरैबायदि गाज्रि गाज्रि रायो दा बिनि गेजेरजों मा जागोन नङा होमबा बिनि गेजेरजों माबा पार्टिया लाब जागोन ना समाजा लाब जागोन थ' बिनि गेजेरजों जोंनि इयुथफोरनो मा होनो बर'जों बर' आं होननानै बुंनो नागिराखै जोंनि इयुथफोरखौ मा फोरोंनाय जादों सासे हाग्रामा महिलारि सार बायदि मानसि जेराव जातिनि बेहा कन्ट्रिबिउसन दं नङा होमबा माखासे बे बिथाङा माने माबा होदों आं होनदों सेक्रिफाइस होदों जातिनि थाखाय बेबायदि सासे मानसिखौ सासे नंखाय माबाया ससियेल मिडिया इउजारा इमान गाज्रि गाज्रि रायनाय नङा होमबा प्रमद बर' सार बायदि मानसिखौ जातिनि थाखाय सेक्रिफाइस होनाय मानसिखौ सासे इउटिउबारा इमान गाज्रि गाज्रि रायनाय बिनि गेजेरजों फैबाय थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंनाय जादों थारमाने रावबो जाथि सिबिग्रा गैया रावबो समाज फोसाबग्रा गैया ना नों दहाय होननाय हाग्रामायाबो फाल्तु प्रमद बर'आबो फाल्तु नों दहाय बुंनो नागिराखै होनबा आं जे राजखान्थियाव फैबाय नोङो बुङो नों फाल्तु मानो राजखान्थियाव थांदों होनना बुङो थ' थिंकिङा बेबायदि फोरोंनाय जागोन ना जाया दा ओंखायनो आं नोंखौबो बुंनो नागिरदों राजखान्थियाव थाबानो फाल्तु जायाथ' मानसिया राजखान्थिया फाल्तु नङा फाल्तु खालामो मानसियासो आङो थांनानै जुदि राजखान्थि गाज्रि खालामहैयोबा नङा होमबा आंसो गाज्रि जागोन ना राजखान्थिया गाज्रि नङा दा बेखायनो नोंबो बुंनो नाङा सोरबा पलिटिक्सआव थांनानै बे फाल्तु जाबाय होननानै राजनितिया फाल्तु नङा खिन्थु एखनब्ला समावहाय नङा होमबा गावनि लाबनि थाखाय पार्टिनि बेनिफिटनि थाखाय माखासे नंखाय बाथ्रा बुङो बे कारेक्ट आरो बेखौनो पलिटिक्स होनना बुङो राजखान्थिया बेखौनो होननानै बुङो नङा होमबा नोंजों आंजों केन्डिडेट जाबाय मोनसे समस्थियाव आं नोंखौ फेजेन नांगौनि थाखाय मालाबा नोंनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनो हागौ बे आलादा बाथ्रा जागोन बेनो आरो ओमफ्राय आं दाख्लैबावो नोंथांनि मोनसे मोजां इन्टारभिउ मोनदों नोंथाङा बुंदोंमोन मानो होनब्ला आं बिपिएफखौ राया इउपिपिएलनि जानानै आं बिपिएफखौ गाज्रि बुङा नंना नङा आं नोंथांनि मोनसे इन्टारभिउ जोबोर मोजां मोनदों नाथाय जोंनियाव दा केन्डिडेट माने डाइरेक्ट गाज्रि नोंथाङा दहाय बुंलांदों हाग्रामाखौबो आं गाज्रि बुंना सेक्रिफाइस खालामनो मोनासै जोंनियाव माने नायथावै माने केन्डिडेट माने गोजाननिफ्रायबो बांसिन बुंला नोंथांनि सायाव मा बुंगोन एसे आरो बेफोरबायदि जानांगोन ना जानाङा जों माने बेफोरबायदि फेजेनलाय देरहालाय नाथाय नांलायनाया बारा माने गाज्रि बुंलायनाया बारा नोंथाङा मा बुङो नोंथाङाथ' नोंथांनि साननायाथ' बिराद मोजां दानिया कमप्लिटलि मोजां सानदों आंनि साननायखौ आं मोजां होनना बुङो आं बिपिएफखौबो बुङा गाज्रि खोथाया नैबे जेन'बा दाखालि बिसायख'थिनि टाइमाव केन्डिडेटजों केन्डिडेट नङा होनबा खोथा बुंलायलायदों ससियेल मिडियाआव बा दान्थे बिथान्थे जादों मालाबा नांलायलायदों मालाबा जाम्बाबो होनलायलायदों नङा होनबा इलेक्सन जोब्बाय बिनि उनाव मा फैदों बैसागो फैदों बैसागोनि जौसाङाव बे सानै केन्डिडेटजोंनो एखे लोगो मोखांजों मोखां रायलायनानै साजों लानानै रायलायबाय बेखौ रायजो राजाफ्रा मा बुजिदों जोंनि रायजो राजाफ्रा बुजिनांगोन खोथाया बेखौनो आं होननो नागिरनाया नङा होनबा जे पलिटिक्सआवहाय एखनब्ला समावहाय आंनि सार्थनि थाखाय सोरनिबो सायाव आं खोथा बुंनो हागोन आरो जों बेखौनो नुदों नङा होनबा आरो इलेक्सन जोबखांनायनि उनाव मोनसे जौसाङावनो जिरायनानै एखेलोगे साहा लोंदों एखेलोगे मिटिं खालामदों एखेलोगे रायलायदों थ' बिनिफ्राय जोङो मा बुजिनो हायो दा आं बेखायनो बुंनो नागिरनाया दिनैनि दिनावहाय जोंनि रायजो राजाफ्रा आं बुंगोन रायजो राजा हिसाबै सासे भटार्स हिसाबैथ' पलिटिक्सआव खर'खौ इसेबां जों सहरखानो नाङा खारन रायजो राजा पाब्लिक हिसाबै भट थुनाया दिनैनि थाखायल' नङा होनबा भारतआ जि दिननिफ्राय उदांस्रि जाबाय बे समनिफ्रायनो भट थुबोदों नङा होनबा भट थुबोबाय थादों जोंनाव बिटिसिबो जाबाय 2003 सनावहाय नङा होनबा बिटिसि एकर्डबो जाबाय
दिनै बेसेबां जाबायखो 23 years 23 बोसोर जालांबाय बे 23 बोसोराव गोबांबार भट थुबोबाय मालाबा इउपिपिनि सरकार फैदों मालाबा बिपिएफनि फैदों किन्तु खामला मावनानै जाग्रा दासिमबो खामलाखौनो मोनाखै थेला बोनानै जाग्राया ट्राक बायाखै मालाबा थ' होमबा नों भटसो थुदों सोरखौबा मोजां मोननानै नों भट थुदों हमनानै ला नोङो दिनैनि दिनावहाय नांगोलाव भट बिनि ओंथिया बे नङा जे ट्रेक्टराव भट थुग्राखौ नों गाज्रि मोननांगौ नङा होमबा नों दिनै ट्रेक्टराव भट थुदों बेनि ओंथिया बे नङा नों नांगोलाव भट थुग्राखौ गाज्रि मोननांगौ नांगोलाव भट थुग्राजों नांलायलायनांगौ सासे साधारन भटार्स जानानै नङा होमबा थ' ओंखायनो आं बुंनाय बे दिनै लिडारफ्रा इलेक्सन टाइमाव नांलायबाय इलेक्सन जोबखांनायनि उनाव दिनै बैसागो जाबाय मोनसे स्टेजाव साहा लोंजाबाय खोथाबो रायलायलायो थ' नों साधारन सासे भटार्सल' जानाङा भट थुनायनि उनावनो जेराव नोंखौ सिनायनो हानाय नङा बा नोंखौ भट थुना थुवाखै मिन्थिया नङा होमबा जेनेबा आंनि समस्थियावनो होनबाय मानास आंनो माने हाजार हाजार मानसिया भट थुदों नों सोरखौ सिनायनो हागोन थ' आंनि जानानै जायखौ आं सिनायानो आंनि जानानै आंनो भट थुनांगौबाबो आंनि भटार्सआ गुबुननि भटार्सजों नांलायनांगौ खमायनांगौ मा दं थ' बेखौनो आं बुंनो नागिरदों दा बेखायनो आङो थांनाय बिसायख'थियाव आं बुंगोन रायजो राजाफोरनाव सोंबानो जाबाय ना आं सोरबा बिपिएफखौ रायदों ना बिजेपिखौ रायदों आं मोनसेल' बाथ्रा बुंदों नङा होमबा रायजो राजाफोरनि बिखुङाव रावनावबो माथा मारिनाय गैया नोंगौ दाखालि बेवहाय सोरबा बिपिएफआवबो भट थुग्रा थागोन बिजेपिआवबो भट थुग्रा थागोन इउपिपिएलआवबो भट थुग्रा थागोन नाथाय नोंथांमोननि बिखुङाव रावनावबो मार्का मारिनाय गैया नों बिपिएफ नों इउपिपिएल होननानै नङा होमबा खारन जोंनि रायजो राजाफ्रा टाइम इनस्टिटिउसनखौ लानानै सोलाय सोल' भटखौ थुखायो आरो भटखौ सोलाय सोल' थुनायखायनो सरकारनिबो सोलाय सोल' जायो बिपिएफ फैदोंमोन इउपिपिएल फैबाय दिनै बिपिएफ फैफिनबाय मोनसे पार्टियावनो थुबाय थानायमोनब्ला जोंनि रायजो राजाफ्रा सरकारनि सोलाय सोल' जानाय नङामोन ना नङा होमबा थ' ओंखायनो रायजो राजाफ्रा सोलाय सोल' टाइम इनस्टिटिउसनखौ नायनानै भटखौ थुयो रावनावबो मार्का मारिनाय गैया दा ओंखायनो नोंथांमोनहा गाबोन गोदान सिन्था खालामनो हायो आं केन्डिडेट जाबाय आङो ओरै थोरै खामानि मावनो नागिरदों गथिखे मैया नांगोलाव थुग्रा बिबाराव थुग्राबा आंनो भटखौ थुनो हायो खारन आं नोंथांमोननि थाखाय खामानि मावनो ओंखारदों होननानै बुङो आं खुनु बिपिएफखौ रायाखै खुनु माबाखौ रायाखै एखनब्ला समाव सोरबा कुइसन खालामोब्ला बिनि फिननायखौ होनायावल' बुंनांगौ जायो केन्डिडेटनि सायाव बुंनांगौ जायो पार्टिनि एगेन्स्टआव बुंनांगौ जायो खिन्थु आं रायजो राजाफोरखौ सोरनिबा गाज्रि मावनायखौ आसि दिन्थिनानै बिसोरनिफ्राय भट बियाखै आं मा सानदों मा मावनो नागिरदों बेखौ फोरमायनानैसो आङो भट बियो जोबनायाव रायजोफोरा बे लास्ट खन्द'खौ एसे मोजाङै खोनासं आदाया मा बुंदों सारा मा बुंदों गामिनि फारसे मानो होनबा राजखान्थिखौ लानानै माने गामियाव सरकाराबो जोबलायलाङो थेवब्लाबो नों इउपिपिएल नों बिपिएफ नायलायनो हायि मोखांनि रायजो राजाना थाबायना थांलायनाय न'खरजों न'खरबो इसा जोंहा आदा गोदोरा बिपिएफ इसा आदा उन्दैया इउपिपिएल बे जोंनि गामियाव दङ दा बे बाथ्राखौ जोबनायाव सारा ओरैबायदि मोजाङै बुजायना होबाय रावनोबो मार्का मारनाय गैया बेखिनि बाथ्राखौ नोंथांनिफ्राय सारनिफ्राय खोनानानै जोबोर गोजोननाय मोनबाय आरोबाव लोगो मोनगोन सार नोंथांनि बेखिनि बेसेन गोसा बाथ्राखौ आंनि इउटुबनि गेजेरजों बुंफोरना होनायनि थाखाय खुलुमबाय।